मोनसेबाव लास्टनो होबाना दान थै गोबा होलायगोन लां Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसे बरायफिननाय थाबाय आरोना जोबोद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया दिनै नै दुब्लियाव एसे बेरायनो फैदों उन्दैफोरजों होनदो चलो आक्रमण आयौ माथो हाग्रा गोजाथार लामायाव उइसटोबा लेकिन 1 सेकंड उइसटोबा माने हाग्रा मा नाम मोनलाय नोंना बाखुन्दा बिराद गोबावनि उनाव दिनैसो दुब्लियाव गाफैदों आं चलो बुरबक साला ओंखायनो लंपेन्ट गाननानै फैखानांगौब्रा जोंफोरबायदि जोंफोरा गोरों ना गोरों मारै लंपेन्ट गाननानै फैखायो हेभि लामायानो माथो हाब्रुसो मोनबाय जों माने दाखालि काति फुजा खालि फैनाय जायासै नालाय ओंखायनो दिनै एसे बेरायनो फैदों र' मा थांजाया हा मा होनदों ओरैना हलाय ओइ बाखुन्दा इस दै गोजासो नो दा अबेथिं थांबावनांगौ जाखो नै बिथिं मोसाबा दै गोजा दंजोबो एसे दैसा थांगासिनो दं आयौ ह बाय हाब्रु नांजोब सेस थोद लामायानो माबायदि फैफ्लांनानै लानानै लससो मोनबाय आं फट' साफायनो फैयैयानो साबसिनमोन फाग्लानि एरा हाब्रु नांजोबबाय सेस लामाया गाज्रिथारलै बालाय लंपेन्टखौ थिखोनांगोन नङाबा जानाय नङा सैमाया माबायदि बानायजोबखो आंलाय बाखो सेन्देलखौ एन गालांसै नामा आंथ' गालाङालै गालाङा आं गालांसै आन्दायबानो जाबाय लामाखौ आं गालांगोन चलो लाबो हाब्रुआव नै आयौ जब्ल' होलांबाय थानोसैथ' खस्थ' मस्थ'बाबो रामु दै मबाइला दा दैयाव जब्ल' गोग्लैयाबानो जाबाय आरो दुब्लि बेरायनो फैनाया बिदिसो खस्थ' मोनो होमबा ना दोनस्रि दैमा बारनाय गामिनि नों आंनि जिउनि हाब्रु गेजेराव गेवलां बारफुनाय नों फामि बिबार माइ ओंखारबाय नै जों गामिनि दुब्लिया बेनो नायनानै ला रायजोफोर बेनो जों गामिनि दुब्लि पठार आमार लगा पठार इतुए আছে गाइस আপোনালোকে যদি চেনেলত নতুন আহিছে সাবস্ক্রাইব বিলাক অলপ মাৰি দিয়ক আৰু কি কয় এইটো ভিডিঅ'টো অলপ শেয়াৰ কৰি দে গাইস কষ্ট কৰিছো অলপ বুকা হলেও আহিছো আৰু না পথাৰত চাই থাক ভিডিঅ'টো শেষৰলৈকে আমি অলপ চিনেমেটিকো কৰিম আৰু ফটো শ্বুটো কৰিম তাৰ পিছত এফালে কিবা কিবি চাই যাম स्टाइल जा फट' साफायनो थाखाय दा ओमफ्राय इन्सटाग्रामाव पस्ट होलायलायसिनो आरोना सिख्लाफोरखौसो कलेब खालायबावलायगोन बिराद फाग्ला मानसिया बे सामफ्रामबो खालि बे मोनसेजोंल' साफायबा मारै जानांगौ जाखो बेलेग पस्ट होब्रा मोनसेबाव लास्टनो होबाना दान थै गोबा होलायगोन लां मा होनदों लास्ट बेसेबां फट' साफायगोन दे बुंलाय नों मैं नहीं बताऊंगा हा बेसेबां साफायगोन लकेसन सेन्स ओरैजाय दसे आरो आवगायलांबावसै सेन्देल दोननाय जायगाखौनो आं बावगारबाय बबे दर दोनदोंमोनथाय आं दसे एसे गोराननि जायगाया ओरैजाय लामा बायदि बानायलायनाय हेभिनो दे थामनेलनि पस्ट होलाय
Kalau di luar naik na tuh. Deh, hulai pos. Bos laku masa iya mah. Hei, babu, sekat deh, masa. Tahu nih kela. Rimeng kang deh kela. Semen kan kan. Kohia. Ada bikon ya bra. जों बर'नो खोमा जिं बर'नलायनो सानखो बे बारा गोबाव थाला आरोना दसे मोननैसो फट' साफायनानै न'आव ओंखारलांसै ओरैजाय नै बेखौनो फट' साफायनायावनो दिन थांजोबसै जोंना सिखावखौ साफायनो दरा नै मोखाङाव मारै जाखो एकदम ज्राव ज्राव जाखाबाय खिन्थु ओरैजायबाथाय रिमुभ जागोन दे मानिबा बेलाव खारला बायदोसो ओइ केमेरामेन जों दा थांफिनसिगोन आरोना गावबा गाव गलियाव फैलाय बे बिमा खर'नि फट'खौ साफायनायावनो बिराद टाइम थांबाय खैमाथार मानसिया एखेबारे आं ओंखायनो बिजों फैफानबायलै सानाबो हाबबाय आरोना ओंखायनो जों दा ओंखारलांसै एसे सान गोजौआव फैदोंमोन जोंनि साफायनायावनो गोबाव जालांबाय थांफिनसै जों दा न'आव मानजोब्बायसो आथिं आखाइफोरानो आंना दुगैनानै फैखानायानो मा जागोन लंपेन्टआबो हाब्रुसो नांजोब्बाय नै माथो जाजोबखो लंपेन्ट मोजाङानो बे फाग्ला बिदिजोंखे जायो होननायासो सेन्देलासो दा बबेथिं दङ आं दाउथि जाबाय मिथिगौ ओइ काहैलौ हा बोरो मानसियालाय हा दैयाव गोग्लैखोना मायाव माथो दैयानो गैया बाबु सेन्देला उजाराव दंमोनब्रा मानसिया गोग्लैनायनानैसो गोग्लैखादों आयौ माथो दलाय एसे लाखिथाबायलाय आंनाव हाब्रु सोदाजोब्बायलै नोंथांमोनहा खौल'सो सुहैनांसिगोन आथिंखौ बे सेन्देला सोरनि थ' गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन आरोना भिडिअखौ नायनानै माबायदि नोंखौ कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो ना मा होनो दे मा होनो साबस्क्राइब खालामनांगौ ना नाङा बुसिजोबनांगौनो सेन्देलजों ओरै होथाव ना जों दा साथामजों सेल्फि लानोसै आरोना बे फैनायनि एसे मेमरिस लाखिनोसै मा खालामनांगौमोनलाय अ बिदि अनलि बिदिल' भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर तब तक के लिए नै लास्ट इन्ट्र हरदो लामाया माबायदि नायनो हागोन लामाफ्रा नालिखा